लोगोफोर, नोंथाङा थामनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जानो थांगासिनो दं, नङा होमबा लोगोफोर? आङो सासे आइजोनि सायाव एबा सासे सिख्लानि सायाव माने एसे माने सावरायनो एबा एसे माने बाथ्रा खोथा शेयार खालामनो होननानै बे ससे क्लिप भिडिअखौ लाना फैदों। नोंथांमोना एजाक्टलि मिथिखायोबो जानो हागौ, बे आइजोआ नोंथांमोननि फल'वारबो जानो हागौ, लोगोसे आंनि आनफल'वार दै लोगोफोर। आं बेखौ फल'बो खालाया आरो लोगोसे आं बेखौ माने बिराद माने सेंग्राफोरनि आथोनखौ माने गावनि बिखायाव आखिना लानो थाखाय माने बिराद दुखु मोनदों आरो लोगोसे बिराद लासिंसिं मोनदों। नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो। लोगोफोर, नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ, बे आइजोआ माने समाजनि थाखाय आनलिगेल हाबा मावनाय जादों एबा माने जोंनि हौवा माहारिखौ बा सेंग्रा माहारिखौ बा जोंनि हौवा माने हौवानि जात दै, जोंनि माने हौवाफोरखौ माने एसे लासिं सिं खालामना होनाय जादों। आरो जिबायदि बुस्थुआ गैया, बेबायदि बुस्थुखौ माने जिबायदि माने नुखानाय जायगायाव माने आखिना लादों। मानो होनब्ला बियो माने जाहैबाय हौवासाफोरनि बा हौवाफोरनि आथोन, नङा होमबा लोगोफोर? हौवासाफोरनि बा हौवाफोरनि आथोनखौ माने सासे आइजोआ माने गावनि बिखायाव मा खालामदों? टेटु लिरनानै लादों। जायबायदि बिबारा समायना, बैफोरबायदि बिबारखौ आजिखालिनि दिनाव आखियोब्ला बिराद दामि दामि एनसि सिस्टेम लायो। जेरै हमना ला टेटुफोरखौ एनसि सिस्टेम जिबायदि दाम लायो, नङा होमबा लोगोफोर? आजिखालिनि दिनावथ' बिबारफोरखौ आखिना लानो रोंला। जिखौ माने गैथारि, एकदम बुहुमाव माने गैथारि माने आखिना लादों होनबा नैबे सासे बर' आइजोखौ बा नैबे सासे बर' सिख्लाखौ जिन्दिगियाव माने बुहुमाव एकदम माने गैया होनबा माने बे सासेखौ आसि थुनानै मोनखागोन आरो जिखुनु माने जान्दा, जिखुनु माने फिरफिला थुनाय बायदि, नङा होमबा लोगोफोर? बेफोरबायदि माने हौवाफोरनि आथोनखौ बिखायाव लिरना लादों, माने बिराद लासिं सिं। आरो जायबायदिया बिनि भिडिअखौ नायगोन, बिराद लाजिगोन। आरो जायबायदि बिमा बिफा बिदा फंबाय जिखुनु माने जिखुनु बिनि भिडिअखौ नायोब्ला, बिनि फटकखौ नायोब्ला, बियो ब्लाउस गस्ला गाननानै फटक साफाय जायोब्ला, बे ब्लाउस गस्ला गाननानै भिडिअ बानायोब्लाबो बे बुस्थुखौ माने खोमोरनो हाखाया नालाय, बे बुस्थुखौ माने डाइरेक्ट नुखागोन आरो डाइरेक्ट एटेक जाखागोन। आरो मानो होनोब्ला बेफोरबायदि माने आइजोखौ मा बुङो, गासै नायगिरि अडियेन्सफोरा मिथिखागोन। जोंनि बर' रावजों मा बुङो? एक नम्बर बैथालि होनना बुङो इखौ दै, एक नम्बर बैथालि होनना बुङो। जायबायदि आइजोआ मान सनमान गैथारि, मान सनमान माने एकदम जिखुनु माने आनलेस, जिखुनु माने टेटुनि जिखुनु आर्टसफोरानो जोबहैबाय जानांगौ। बिनि थाखाय माने आथोनखौ माने हौवासाफोरनि आथोनखौ माने बिखायाव दागा मागा लिरनानै लाखादों। आरो जिखुनु माने जायफोरबायदि गावनि बिदा जानाय, गावनि बिफा जानाय, गावनि बिगुमै जानाय, हा गावनि बेवाइ जानाय, बोराय बुरै जाबा मा खालामनो सानदों? गासै आं टेटु आखिगिरि बिथांमोनखौ बुंथाङाखै। लिरब्रा, आखिब्रा, बै निजोरामोननि बायदि बिखायाव सिखिरि लिरना ला, बिखायाव गलाब बिबार लिरना ला, हा बिखायाव फामे बिबार लिरना ला, बा नोंनि मोजां मोननाय सेंग्राखौनो बिखायाव लिरनानै ला, जेबो अधिकार गैया। नाथाय बिराद गिदिर आनलिगेल खामानि मावदों। मानो होनना बुङोब्ला बे आइजोआ हौवासाफोरनि आथोनखौ बिखायाव लिरना लादो। जिन्दिगि माने बुहुमाव बे जोंनि आसामनिफ्राय लाना एकदम नर्थ इस्ट जिखुनु बुहुमाव सासेल' आइजो मोनगोन होनना बुङोब्ला बे आइजोखौल' मोनगोन। लाजिनांगौ। दिनैसिम बिमा बिफा बिदा फंबाय बिदेशआव खामानि मावनो फैनो जानो हागौ, गन्थं नाखि गानदो, खानाय गोजा खालामदो, गावखौनो जाम्बि स्टाइल देखायना लानाय जादों। जेसेबांखि हारिनि बाथ्रा बुं, रावबो गनाया बेफोरबायदिखौ। आरो बिसोरो गुबुन मानसिफोरजों, गुबुन हारिफोरजों जाग्लि जाखाजोबनाय रेन्दि स्टाइलसो नुखायो। माने बेफोर मानसिखौ दै, गन्थं सना गाननाय हिनजावफोरखौ एसेबो मोजां मोनखाया। आरो टेटु आखिनाय मा जायो? देनां गथ' गथाय खांगोन, गथ'फोरनो गाइखेर दौगोन, हा बेफोराव माने मा जागोन? बिहावफोरा नुलायसिगोन, लासिं सिं जालायबाय, बिखायावनो लोदै आखिना लादों होननानै। हा एसेबो सनमान गैया। आं बेफोरबायदि मानसिखौ सनमानबो होनो बायो। जिबायदि खुगा नों थब्लं थब्लं बुंना होनांगौ, बाद दोन, बास क्लियार। नंगौ नङा लोगोफोर? देनां माने हाबा जासिगोन, गावबा गावनो माने आर'नाइफोरजों खोबथेलाबायसिगोन, खावसिगोन, खावसिफिनसिगोन, खोमोरफिनसिगोन, गिदिर गिदिर गारि जासिगोन, नङा होमबा लोगोफोर? मा अधिकार दं? फैसा गारनो जायगा मोनाखै? हरसेयाव 3000 4000 फानै आखौ बिखायाव लिर। नैबेयावबो दङ, गाहाय गाहायावबो दङ, प्राइभेट पार्टनि गाहायाव। जायबायदि प्राइभेट पार्टखौ मानसिफोरा बुंनोनो लाजियो दिनैसिम, जायबायदि मानसिया मान सनमान, जेरै हमना ला गिदिर गिदिर एमए बिए फरायनाय गिदिर गिदिर मानसिफोर नायो, गिदिर गिदिर मानसिफोरा नलेज लानो फैयो फेसबुकआव, गिदिर गिदिर मानसिफोरा जिखुनु माने बिबुंथिफोर बा सोरनिबा माने नलेजफोरखौ नायनो फैयो, जिखुनु माने बियामखौ लानानै, गेमिंखौ लानानै, बैफोरबायदि बुस्थु भिडिअफोरा माने ब्ला ओंखारना होयोब्ला। बिराद गिदिर लासिं सिं जायो। आरो जायबायदि न'खराव माने सोरनावबा मबाइल गंसेल' दं, बैफोरबायदियाव माने बिमा बिफा जमा नायोब्ला एकदम अट'मेटिकलि माने लासिं सिंखा। आरो बेफोरबायदि मानसिखौ माने बयकट खालामना दोननांगौ। बैफोरबायदि मानसिफोरखौ माने दोखो दोखो बुंनांगौ। बबे गामिनि मानसि बेफोरलाय? बबे गामिनि मानसि बेफोरो? लाजिनाय मोनाखै? बिदा फंबाय दं, मा दं, हौवाफोरनि आथोनखौ बिखावलिना लानो बेलेग बिबारफ्रा जोब्बायमोन नामा बुहुमाव? आरो जायबायदि मानसिया, हौवासा मानसिया दै, खोनासंनानै लोगोफोर, जायबायदि मानसिया आखिग्रा मानसि बा बिसोरो माने जिखुनु बिउटि पार्लारानो जा बा टेटु जिखुनु माबायानो जा, आं टेटुनि बाथ्रा बारा मिथिया, खिन्थु टेटु आखिग्रा मानसिया हौवा मानसिमोनब्ला मा जागौमोन? हौवा मानसिया बै हिनजाव मानसिनि बिखायाव जिखुनु हौवा मानसिनि आथोनखौ लिरनानै बेसेबां टाइम लाखो आरो मा मा बाथ्रा रायलायखो? आरो बिसोर साननो माबोरै आथोन गेलेलायखो? आरोबाव बे जायबायदि सेंग्राया बिनि बिखायाव आथोनखौ लिरनो हादोंब्ला बिसोर सानैनि लाजिनायाथ' सेक्सआथ' डाइरेक्टआवनो बायखागोन, नंगौ नङा? सोरबा सासेनि सिख्लानि बिखायाव सोरबा टेटु मेन जिखुनु टेटु आखिग्रा मानसिया माने फैसाल'सो नांगौ नालाय, बेफोरबायदिखौ माने लासिं सिं मान सनमान खोथा थायो। बेफोरबायदि मानसिया दागा मागा बुंना लिरनो हाया। बैफोरबायदि जायबायदि मानसिया रेन्दिस्रोम, जायबायदि मानसिया रेन्दिस्रोम होनना बुङो, बेफोरबायदि मानसियासो बेफोरखौ माने आखिना लायो होनना आं दारै बुंखायो दै। आरो लोगोफोर, आंनि बुंनायफोरा फंनै फंथामसो गाज्रि बाथ्रा ओंखारलांबाय, रागाया थानो हायाखै। लोगोसेयै जोंनि बर' समाजनि मानसि नङाबो होननानै सानजाबलिनानै बेफोरखौ माने हेगार हरनांगौ। बेफोरबायदि आइजोफोरखौ, बेफोरबायदि मानसिया मा खालामनो सानदों? बुरैबा मा जागोन? जेरै बुरैगोन, गथ' गथाय मोनगोन, बोराय बुरै जागोन, मोदोमा लथ्रायलांगोन। बैफोर टेटुखौ मा खालामगोन फैसा? आरो लोगोफोर, बारा गोबाव बाथ्राखौ बुंला आं। माने एकदम ओरैबायदि रागाबो जोङो, बैफोरबायदि मानसिखौ मोनब्ला माने ओरैबायदि थाङा थां सोबानानै गांलाब गुंलाब खोलैनो गोसो जायो। लोगोसेयै हारिनि एसे बे आयेन बेरेखा खामानि मावनायफोरखौ माने बारा मोजां मोनालै। बेफोरबायदि मानसिया थायोब्ला माने दुनियानि जिखुनु जोंनि बायदि उन्दै उन्दै गथ'फोरा माने बिराद माने अट'मेटिकलि गाज्रि जाखागोन आरो बैफोरबायदि मानसिखौ एक्सन लानो हायाब्ला। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामलाय समफोरजों। लोगोफोर, आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव गोरोन्थि जादों, आंखौ निमाहा होबानो जाबाय। रागानो फंनैसो आं बाथ्रा गाज्रि बाथ्रा बुंखांबाय, आंखौ गोरोन्थि थाखाय निमाहा होबानो जाबाय। लोगोफोर, सोरबा गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। लोगोसे साबस्क्राइब खालामखादोंबा जेबो नङा। लोगोफोर, दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबो। लोगोफोर, बर' हारि जिउल' जाथों।